हामबाय नक जतन नुक टंखाना चिन्नि कलगो ताबुक जों तेलेमुरा एसडिपिअ अफिसाव जों फाइल सफायजाक जों चिन्नि त्रिपुरा राज्य गोनाङो जों जत जागोन ताबुक एकदम बार्निं इस्यु मुइ दङ जे बांलादेशी ते रोहिंग्या रक इलिगेलि बाबे যারা চিনি त्रिपुरा हास्टआव फाइट दंफैनाय बरनो नायटक कारिनानि बागै जेटा चिनि भारत सरकार होम मिनिस्ट्रि जे साख्लायमानि अबनो रिक्सावैनो जों दिनै एसडिपिअ सानि थानि जों दिनै तेलेमुरा एसडिपिअ थानि जों दिनै मेवरेनो साबमिट खायखा आबोन लगे लगेनो जों चाकमाघाट एरियाव चिन थानि खबर सकपायखा जों वाइ टाइम याफोर लिस्ट सकपायखा जे कयेकजन चिन थानि लिस्ट दङ जोंनि आरो 16 जन मदन बरफनि जे बंनो सासपेक्ट खयो जे बरफनि कागज पत्र करै एबा बरफ फादार हास्टनि फाइ सकपायखा जों खबर मामानि बिसिं गनो लगे लगे जों अर दिनै एसडिपिअ थानि जों आ लिस्ट बदि फैखा एसडिपिअ सारबे जों कक सालायनानै बिसिंते ब साका जे अब যদি কুবুইङै दंखाङांखे नं अल लिस्ट जों तदन्त खायदे दाबुनो ब तेलेमुरा उसिनो ब अब कायसे कपि रहका अबन बिसिंतिनो दिननि बिसिंगनो बर कागज बंनि थानिबो बंनि डकुमेन्ट काहामदा दं बंनि जत किछु कागज डकुमेन्ट बं पारफेक्ट दा अबनो बर दिन चेक खाय जदिबो न बर कुबुइनो बर जदि इलिगेल इंगै बर कर त्रिपुरा हास्टआव टंगि दंखाङांखे चिनि चाकमाघाट एरिया दंखाङांखे बंनो रंबै बंनो ते बंनि हास्टआव पुशबेक खायनानि बटिनि कक नारखा हामबाय।